मोजां देलायनांगौमोन। सानसे फुरलांनानै बिदि स्टाइल जाना मानसिफोरा हेलो लोगोफोर गुड मर्निं आंनि गोसो गोरबोजों बयखौबो गोजोन फुंबिलिनि हामलायनायखौ जासिहरग्रोबाय। मैया जोंहानि न'आव खनसेनो माइ माराबो होदों आरो माइरंबो सालिखादों आरोना लोगोफोर। आङो भिडिअखौ मैयानो होनो हायासै बिराद खामानिजों, होमबाबो आङो भिडिअखौ माखासे लानानै दोनबाय। दानिया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। बाख्रिनि मावजिखौ लादों। Oh, नोंसो आरोना इयाव खामानि मावग्राया? आं नोंखौ नुवाखैमोन ना। गावगोन रा। गावा। एसे मोजांनो खालाम। syuting soलिगासिनो दं दै। syuting soलिगासिनो दं। syuting soलिगासिनो दं। बिराद पालुवान खानै। 10टा मैदेरनि बोलो दं बिथांनाव। बेनाव बोरमा मासेनि बोलो दं। बेनावथ' 100टा मैदेरनि बोलो दंखायो मिथिखायो आं। ओरैनो दारि गोलाव नङा बेना। नों थाबायबाय था। बेनाव दाउ मासेनि बोलो दं। हाबानि आं नङा दै खिन्थु सेंग्राफोरा गाबलाबायगोन। Paneer, Niki, paneer. Baik, betul betul. Mangko. Ada mencoba. Lakare. Bermanik, bermalai umanik kema. Bedor moजां एसे नैथिं बिबुखौ रुगासिनो नै बिसा लाखिदोबा सा लोंगोनथ' आरो इसोरबो माखौ
मिनिनो ओंखारखो बाबु ओंखाम नांगौ गा ओंखाम नांगौ दद' नांगौ दद' नांगौ नांगौ अ र' मेजेमखौ नांगौ बाबु हा माइखौ नागिरना मोनगोन आंलाय नागिरना मोनला माथो दा गारलाबायगोनसैहाय र' बाबु नानि दै नै बे अनला ओंख्रै बे निरामिसफोरनि पनिर फुलकबि आरो अमा बेदर बिथै दालि मा जालायखो जाखांलायबाय जाखांलायबायमोन आरोना गैलाथ' आरो जोङो आजों सानैल'मोन नालाय आरो ओजोंहाय दंमोन ओंखाम जाखांहां जानायावसो लानो मोननायसै अब्लाबो नोंथांमोना आंनि जाय एसे हायो होनाय भिडिअफोरखौ जायफोर नोंथांमोना आंनि जोबजासिम भिडिअ नायदों फार्स्टनिफ्राय बिसोरखौ आंनि गोसो गोरबोजों थेंक इउ स' माच लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन जा एसे भिडिअ दंबावो नायलांजोबगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर बाय सानैबो बाजैसोहाय सानैबो बाजैसो जाबायबो लोंबायबो नालाय जाबायबो लोंबायबो नालाय मानजि होबाय बिसोर मानसिना नै गोदान नायनो थांबावनांगौसो ओंथ' आरो जों गामियाव हिनजाव गोदान लाबोदों आरो जोंहाबो लाबोबावसिगोनसो बिनिनो सावरि भिडिअ खोनायाखै भिंगि जादों इदिनो जानांगौ दे इदिनो ओइ नोंसोरना हाजिरा गोमासिगोन